प्रमद बर'आ बेसेबां थगायसुला इउपिपिएल सरकारा बेसेबां थगायसुला आं बुंनाय राव नङा गबिन्द बसुमतारी बुंनाय राव 27 तारिखआवथ' बिथोर राननायथ' गैया रानाखै थांनाय जानुवारि 27 तारिख बिथोर रेकर्ड दिएखौ आंथ' खबर गैया माथो बिदिथ' रानाखै आं मिथिनायावथ' जिखुनु रानदोंमोन नामा बे नङा होननानै बुंदों आरो आंथ' गम मोनाखै रानबाथ' गम मोननांगौ बिसोर रानदों आंथ' मिथिया आंथ' खबर मोनाखै मोनोबाथ' खारन बे बिटिसि सरकारनिफ्राय बिटिसि सरकार होयोबाथ' आं मिथिनांगौ दा सोर थगायदों बेखौथ' मिथिया खिन्थु आंथ' खोनायाखैबो मिथिनायाथ' मिथियाखैनो खोनायाखैबो भिडिअनि फुटेजाव नायनानै बयबो बुजिखाबाय जानो हागौ ओरैबायदि बिथांमोननि हान्जाया गावजों गाव माने रिलेसन गैलाया बिथांमोननि पिपल पार्टिया सोर मा खामानि मावदों सोर मा खामानि मावाखै बेबायदिखौ मोनथिलायाबा अब्ला फैबाय थानाय 5 बोसोरा जोबनायनि उनाव आरो मा मावगोन बिथांमोना दिनै माबायदि माखासे खामानि मावदों बे मावनायखौ बे मोनथिया अब्ला बर' रायजो राजाफ्रा बेसेबां बिथांमोननि सायाव आसा खालामनो हायो बेसेबां आसा खालामनो हायो अब्ला प्रमद बर'आ सिखावैसो खामानिखौ मावदों प्रमद बर'आ अब्ला सिखावैसो मावदों गावनि लेङाइ जुदि एसिस्टेन्टआ जुदि मोनथियाब्ला गावसिनि हान्जाया जुदि मोनथियाबा अब्ला बिनिफ्राय देरसिन मा दं बेबायदि सरकारखौ सालायनो हागोन ना हागोन आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो गावनि सान्थौजों एसे बिजिरनानै नाय अब्लानो बिथांमोननि माखासे सरकार सालायनो हानाय हायैखौ स्पष्ट बुजियो प्रमद बर'आ मा मावदों गबिन्दआ मा मावदों फेरेंगाया मा मावदों जुदि गावजों गाव फैसा दं बेहा जाहाथा खामानि मावनो हानायसो जों नुदों जायहा फैसा गैया बेहा जिरायनानै था जाय मानसिया MCLA थाखो फैसा दं गोसोबायदि खामानि माव नै बिदिसो जागासिनो अब्ला गावसिनि माखासे सरकाराव जेबो डिसिसन गैयालासेनो माखासे प्रमद बर'आ गावनो हारसिङै सेक राननाय आरो सेकआबो नंखायफ्ला अब्ला बेसेबां लाजिथावना 3 तारिखआव माखासे मुंख्लंफोरनो होगोन होनना बुंदों अब्ला बिथांमोना नैबे एप्रिलनि 3 तारिखआव जायफोर मोनगोन आरो बेनि जायफोर मोननो गोनां बिथांमोना आसा खालायनो हागोन ना हाला बिथांमोननि सरकारनि सायाव आसा खालायनो हागोन ना हाला बिथांमोना गावसोरनो मोनथिलायाबा मा डिसिसन लादों मा मादों बेफोरबायदि जुदि बिथांमोननि गेजेराव जायोबा बिथांमोननि सरकारखौ जों रायजो राजाफ्रा आरो मावनो गोनां खामानिफोरखौ बेसेबां आसा खालामनो हायो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं सोंलु खालामो बिथांमोनखौ बेसेबां आसा खालामनो हायो फैबाय थानाय एप्रिलनि 3 तारिखआव जायफोर मोनगोन बयबो मोनोबा जोंनि गोसोआव गोजोननाय मोनगोन आरो उननि टाइमाव जायफोर मोननो गोनां बिथांमोननि सायाव जों बेसेबां आसा खालामनो हायो लेंहरदों जे जोंखौ 27 जानुवारियाव लेंहरदों चेक होनो होननानै जों बाहाय जोङो चेक माबा लिस्ट गोलैनायखाय जोंखौ चेक होनो होनायखाय जों बे दाथ' लिस्टआव गोलैदों बे थांजोबदोंमोन खिन्थु बियो होदों चेकखौ 10 जनल' खालामनो हादों 12 जनमोन 12 जनखौ होआखै 10 जनल' होदों दा चेकआ ओरैबायदि खालामदों चेकआ गुवारथार चेकआ दहर 2 फुटसो दंमोन बेखौ 9 फुट व्हाइट माबा होनानै चेकखौ सायाव सिथाबदों बे ना कार्टन बादि नुदों आरो साइजखौ एकदम साइजथार ना कार्टन जेरै ओरै नुदों आंथ' ना मेगन बुसुदा नुवा नालाय आंहा ना कार्टनसो नुदों मा बेनिफ्राय बेखौ दिरुननानै जोंखौ केमेरा खेबदों प्रमदआ बिथाङा गावनो होदों ओमफ्राय ओरै माबा होनानै केमेरा खेबदों भिडिअ केमेराबो होदों आयं आदै बिदा जोंनि बिबाजै बिब' बेबायदि सोमोन्दो जानाय भिडिअनि फुटेजाव नुदों बेसेबां लाजिथावना गावनि बिफा गावनि बिदा गावनि देरसिन बैसो मानसिखौ बेबायदि थगायनाय प्रमद बर'आ गावनि हान्जानाव गावनि इउपिपिएल माखासे पार्टिजों सावराया हुसिया बिथाङा हारसिंनो बेबायदि डिसिसन लानायखौ गबिन्द बसुमतारीनि बुंनाय रावखौ माखासे जुदि
मोजाङै जुदि बिजिरोबा हमदांनो हायो थांनाय 27 जानुवारि खालि जि चेक होदों 10 जन ना 12 जन आरो बे चेकआबो 50,000ल' अब्ला बेखौ प्रमद बर'आ गावनि गोसो बायदिसो खामानिखौ मावदोंमोन गबिन्द बसुमतारीनि खुगानिफ्राय एसे हमदांनो हायो जों जेरै आसामनि जेरै एमएलए फोरखौ सोङोबा एमएलए फोरनाव सोङोबा जेबो खामानिखौनो मावनो माखासे मोनथायानो गैया गोसो बायदि हेमन्तआ गावनो एमएलए गावनो मिनिस्टार गावनो डिपार्टमेन्टनि गासैबो गावनो अफिसार बेबायदि आसामनि एमएलएफ्रा बुङो अब्ला प्रमद बर'आबो हेमन्त बायदि मावनो थांगासिनो नामा हेमन्तनि आखु सोलोंदों नामा जों खोनायोसो आसामनि माखासे एमएलए फोरनाव सोंबा सार मा ओरैनो खामानि मावलांगासिनो दं आरो बेसेबां खामानिखौ मावलांगोन अब्ला बेबायदि समाव सोरबा एमएलएफ्रा बुङो जोङो नामावल' एमएलए गावनो मिनिस्टार गावनो डिपार्टमेन्टनि गावनो इन्जिनियार गावनो पुलिस हेमन्तआ बेबायदि एमएलएफ्रा बुङो अब्ला बिटिआरनि दैदेनगिरिफ्राबो बेबायदिनो प्रमद बर'आ हारसिङै खामानिफोरखौ गोसो बायदि प्रग्रामफोरखौ जिखुनु जाया हाबाफारिफोरखौ माखासे डिसिसन लानाया बेसे समसिम लास्टिं होगोन बेबायदि माखासे हारसिङै गावनि पार्टिजों गावनि माखासे आगदा आखि गावनि एमसिएलए फोरजों जुदि सावराया हसिया जुदि खामानिखौ मावबाय थायोबा सिखावै जुदि मावोबा बे सरकारा बेसे समसिम थावरिगोन आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बेसेबां थावरिगोन बे सरकारा नुबाय बिथांमोननि आखला नुबाय गावजों गावनो खुनु रिलेसन गैलिया अब्ला बिथांमोना जोबथेसालियाव थाग्राफोरखौ बोरै उदां खालामगोन केसफोरखौ बोरै फोजोबगोन माखासे मानसिफ्रा जायफोर एनडिएफबिनि दावहायाव बा आबसुनि समाव सारनायाव जायफोर मावै दाङै दिनैनि समाव जानो हाला जायफ्रा आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै दिनै बेमारजों गोलैसोनानै दं आर्मि पुलिसजों आबसु आन्दलन बिलटि आन्दलन एनडिएफबि आन्दलनाव बुख्रुब जानानै दिनै मावनो हाला बिथांमोननो माबायदि अनसायगोन बिथांमोनखौ माबायदि बिटिआर सरकारा बिथांमोननो थांनानै थानायाव मा हेफाजाब होगोन जेबो भरसायानो गैया जेबो बिथांमोननि सायाव आसाखौनो खालायनो हाया बिथांमोना गावनि खुगायावनो दिनै गासिबो बिथांमोना मा खामानि मावदों मा खामानि मावाखै गासिबो हमदांनानै मोनजोबो बिथांमोनखौ दाबायदियाव जुदि बर' मिडियाफ्रा समाजनि जानानै एक्स एनडिएफबिनि जानानै जुदि बिथांमोनखौ थख' जुदि सोङोब्ला बिथांमोना बे सासेया बेलेग बै सानैया बेलेग सोरबाया आं मोनथिया बेबायदि बिथांमोना गोदाव सोराव जेरै सान्दुं गोसायाव ना मावाया दैयाव गोजावनानै खर'जों खर' नुजायो थिग बेबायदि बिथांमोना मिडियानि खाथियाव जानो गोनां जागोन जोंनि बर' मिडियाफ्रा जुदि मोजाङै बिथांमोनखौ सोंनाय फिननाय लायोबा बिथांमोना थांनाय बाराव मा डिसिसन लादोंमोन आरो मैया दाखालि सोरनि थाखाय बे डिसिसन लादोंमोन आरो एप्रिलनि जि मोननो गोनां बेसेबां जन मोनमारगोन हेमन्तआ बेलेग बुङो बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बेलेग बुङो सोरबा एमसिएलएफ्रा खिथानो हाया बेबायदि बिथांमोना माखासे जिरायनाय गैया बिथांमोना गावसिनि पार्टियाव सावरायनाय गैया बेबायदि आनला खानला बिथांमोना माखासे प्रग्रामखौ लालाबायो आरो फैबाय थानाय समाव बेसेबां आसा खालामनो हायो जायफोर बिलटिनि समाव सारनाय एनडिएफबिनि समाव सारनाय आबसुनि समाव सारनाय बिथांमोननि केस बिथांमोननि थांनानै थानाय बिथांमोनखौ हेफाजाब बेसेबां होलांनो हागोन जोबथेसालियाव थाग्राफोरनि मुंख्लंफोरनि जायफोर मोननो गोनां माखासे एनडिएफबिनि माखासे मानसिफ्रा मोननो दंबावो 4 लाखके बिथांमोना दिनैसिम फुरा मोनाखै अब्ला बेसेबां आसा खालायनो हायो बे सरकारखौ